गसाइगाव पुलिसा स्रोदै मोसौ लाबोनायखौ हमनो हादों। थांनाय हराव गसाइगाव पुलिसा सेबनानै गंसे ट्राकआव मा 22 मोसौ लाबोनायखौ हमनो हायो। हमनो हानाय ट्राकनि नम्बरा जाबाय AS16AC 4834। ट्राकआ आसाम बंग सिमानिफ्राय सिखाव लामाजों धुबुरी फारसे फैबाय थादोंमोन। आसाम बंग सिमानि संकस दैमाखौ बारहोनानै सिमायारि गामियाव मोसौखौ दोनथुमनायनि उनाव ट्राकआव दिखांनानै गुबुनाव लांना फालांगि खालामबोदोंमोन मोसौ सिखाव फालांगिरिफोरा। थांनाय हरावबो बेबादिनो गोथौ गामिनि लामाजों मोसौ बुंजासे लाबोनाय गंसे ट्राकखौ फाइलादि मुंनि जायगायाव पुलिसा हमो। मख'जाथावदि बोहैथि दाननि 1 खालारावबो गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार डेकानि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया मोसौ बुंजासे गंसे ट्राक हमनायजों लोगोसे साबा सिखावै मोसौ फालांगि खालामग्रा सुबुंखौ हमनो हादोंमोन। फिन थांनाय हरावबो मा 22 मोसौ लाबोनाय गंसे ट्राकखौ गसाइगाव पुलिसा हमनो हायो। কৰ পুলিচ গোসাইগাঁৱৰ এতিয়া ক'ত আছে গৰুবিলাক? এই ঘৰে আছে। আপুনি ঘৰৰ কি আমাৰ ঘৰৰ গামলা ট্ৰাকে আনছে।